खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मार्टिना टुडुआ आसामनि सान्थाल हारिनिफ्राय गिबिसिन MBBS आनजादखौ उथ्रिसार जानो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोराव गं 17टा 5-स्टार हटेलफोर लुफुंनो बिथांखि लादों। थांनाय 10 मे खालि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि नोगोरमानि आलासि सिबिनाय आरो दावबायथाय दारिमिनखौ बांहोनाय थांखिजों गुवाहाटीआव गं 11 5-स्टार हटेलफोरखौ लुनो बिथांखि लानाय जाबाय होननानै भारत पाकिस्तान दावहायारि थासारिनि थाखाय केन्सेल खालामथ'नो गोनां जानाय IPLनि आद्रा मेचफोरखौ 17 मेनिफ्राय जागायफिनसिगोनखौ मिथिनो मोनदों। मख'नो गोनां दि 3 जुन खालि IPLनि फाइनाल मेचआ जागोन होननानै BCCIआ फोसावबाय। बिलिसिपारायाव पन्चायत बिसायख'थिनि भट साननाय हलावनो सासे पुलिस जवाननि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोनदों। हाइ ब्लाड प्रेसारनि थाखाय भट साननाय हलावनो जिउ नागारनो गोनां जादों। श्यामलाल चन्द्र राय मुंनि जवाना अपारेशन सिन्दुराव सा 5 एयारफर्स अफिसारखौ लाना सा 11 पाकिस्तान आर्मिनि जिउ खहा आरो 78 जन सुबुंफोरा जोखोम जानायखौ पाकिस्तान हादोरा सिमान लाबाय। मख'नो गोनांदि थांनाय मैया भारतारि रौनिया हान्जाया अपारेशन किलारनि गेजेरजों सा 3 उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। मैया 13 मेआव जम्मु काश्मीरनि सकाल केलेरनि सरासनस्रा ओनसोलाव उदखारिफोर थानायनि सोमोन्दै मोनसे सफियान इउनिटनिफ्राय थि इन्टेलिजेन्सनि सायाव खामानि मावनानै भारतारि रौनिया हान्जाया नागिरनाय आरो फोजोबस्रांनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन, जायखौ अपारेशन किलार मुं दोननाय जादों। बे अपारेशननि समाव उदखारिफोरजों मोगा-मोगियाव गिख्रंथाव गुलि गावलायनाय जादोंमोन, जायनि फिथाइ महरै सा 3 उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो हादों होनना मिथिनो मोनदों। गरेस्वर कलबारिनि सासे आइजो गोमानाय जाथाया थांनाय मैया सोराङाव फैबाय। बे जाथाया ओनसोलाव गिनाय लाबोदों। थांनाय 5 मे खालारखालि गोमानानै थानाय ममि राजबंसीनि गोथै सह'खौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोनदों। थांनाय 9 सान गोमानानै दंमोन। कलबारिनि आइजो ममि राजबंसीया आबादथिलि फोथाराव फबना दोननाय थासारियाव बोखांनो मोनदों होनना मिथिनो मोनदों। गरेस्वर पुलिसनि बेंखन मावख'गिरिजों लोगोसे तामुलपुर जिल्ला खुंथायनि बिबानगिरिनि नुजाथिनायाव गोथै सह'खौ बोखांनाय जादों। गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिआ आदामपुर एयारफर्स सावनियायाव हरखाब नुजाथिहैना अख्रां रौनियानि जवानफोरखौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि आदामपुर एयारबेसखौ थेर-बेथेर खालामदों होननानै पाकिस्तान आर्मिया खौरांगिरि मेलाव दाबि खालामदोंमोन। नाथाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा थांनाय मैया आदामपुर एयारबेसआव थांनानै पाकिस्तान आर्मिनि थगायनायखौ रोखा खालामदों। XNDF-B हान्जाया अनजालि दैमारि दानाय APB राजखान्थि हान्जाखौ मदद खालामगोन होनना M अखाहादैया बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। EM रनजित बसुमतारी आरो XNDF-B फोरा थांनाय मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुरनि मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां नब्लाङाव मोनसे जर'खा सावराय मेल लानाय जादोंमोन, जेराव EM रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां XNDF-B फोराबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि बे सावराय मेलनि गेजेरजों आथिखाल XNDF-B-फोरनि थासारि आरो इयुनाव बबे राजखान्थि हान्जानि जानानै खामानि मावलांनो बेनि सायावबो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे अनजालि दैमारिनि गोदानै दानाय APB राजखान्थि हान्जानि सोमोन्दैबो सावरायदों। मख'नो गोनांदि XNDF-B हान्जाया अनजालि दैमारि दानाय APB राजखान्थि हान्जाखौ मदद खालामगोन होननानै M अखाहादै बिथाङा बुंथिदों। क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनो बिटिआर सोरखारा गनायनानै होनाय क'क्राझार सोहोर पाथरघाटआव थानाय हाखौ गावनि होनना दाबि खालामग्रा चन्दन पालआ हाखौ लानानै नुजाथिनाय जेंनाजों सन्तोष
तरफदारनि मुंखौ सरजाबफानानै खोथा बुंनायनि सायाव खेंफोरथि होदों। सन्तोष तरफदारा मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि हायाव थाखानाय गोजाम न'नि थिं ग्रिल दरजा खिरखिफोरखौ क'क्राझार पुलिसा सोहोरनि फालांगियारि चन्दन पालनि न'निफ्राय बोखांनो हादोंमोन। बेजोंनो लोब्बा लाखिनानै चन्दन पालआ खौरां बिजोंनि गेजेरजों सन्तोष तरफदारनि मुंखौ सरजाबफानानै खोथा बुंनायजों लोगोसे गावनि न'आव थांनानै सन्तोष तरफदारनि मानसिफोरा गावखौ बुदों होननानै खोथा बुंनायनि सायाव खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। पाकिस्तानखौ सापर्ट खालामग्रा आरोबाव सासे लाइमोन हमजादों। राङापारा पुलिसा सुकुर आली मुंनि सासे लाइमोनखौ हमदों। राङापारा 1 नं नामिनगावनि सुकुर आलीया इन्स्टाग्रामाव पाकिस्तान जिन्दाबाद लिरनायनि अनगायैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै अजद गोनां बानबुंथि होदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। भेरगावआव स्ट्रीट लाइट गायसननो खामानि मावनो बेखेवबाय इएम दावबायसा बर'। बिथाङा भेरगाव सोहोरखौ बड'फा रेइनब' रिभलिउसन मिशनजों जोंगा-मागा खालामगोन होनना बुंथिनायखौ नुनो मोन्दों। स्ट्रीट लाइट होनायनि खामानिखौ जागायनो बेखेवदों। थांनाय मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'। बिथाङा मख'नो गोनांदि भेरगाव दख'रा जौगाखां आफादाबो बाहागो लादोंमोन। उदालगुरि जिल्ला बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलाव सेथि खेब गस्पाल सल' मोसानाय बादायलायनाय खुंफुंदों। थांनाय सानखालि उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलाव सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय बर' गस्पाल हारसिं मोसानाय बादायलायनायाव गुबुन गुबुन बर' खृष्टान डेन'मिनेसनफोरनि सा 40निख्रुइबो बांसिन बादायगिरिफोरखौ बर' गस्पाल मोसानाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। देरहागिरिफोरनो ट्रफिजों लोगोसे फोरमान बिलाइ आरो रांनि बान्था गथायनाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।